좀 봐. 이메니까 그럼 막 먹으잖아. 미니 배. 뭐 하면 나이? 인스타요. 테스프니. 테스트니 인스타그램 하면 나이 하면 나이. 비도 뭐 컨컨 시티 카이. 라지 라이어. 구매야. 자가 비스방 라지 술라 구매야. 라지 리비안. खाथियाव देखायनो आं मोखांखौ हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' दा आं दंफैयो नै आब'मोननाव आंनि काजिन सिस्टार गामियावनो बाबुखौ दिनै ओंखाम दौगोन आरो न' लोगोफोर स' आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननो गासैखौबो शेयार खालामगोन दिनै मा जायो स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स ग' हाय दे নে তাতা নাই নে তাতা নে Tata. Apa? Akak korla? Ini mama kena. Ông này nó đây. Ông lại đây kia người. Chưa này. Đi bay tất cả mọi người dùng đi. Nih ya, ibu lima. Tidak. Babu. Itu lah. Itu deh. Ini ibu nyanyi merah ni. Jangan kerana itu. Main tiga ringan. Ya, mobile ras lagi. Mobile aku tu cakap susah lagi. Oh, bikin tang besan. Angkat nama ile. Nama sam dia pun ini. Dek. Wah, main som bay. Gimana sih dah ini? Akan kebakar nang. Oh, main ulas sebenarnya. Main tu terus apa ni? Babu. Oi. Deh, algo. Dadak senang tadi ya. Nih. Ni makan apa deh? Sep, merah besar besar. Bakar nang ke boy ke berang medi. Mana semua beli dah beli. Macam. Makan apa deh? Oi. Deh. Makan apa lah deh? Coba mama kena negara di sini. Mama kena negara ini. Baik silakan di. Baik kesana lah betul deh. Ada mana deh? Kau nak ada ya ni? Sekali sini. Serang kamu dah itu. Kau nak ke mana? Kau mau di mana? Deh, kamu ni silat deh macam deh. Kita hancur aja ni. Iya, ikan ni. Ikan apa ni? Ini berapa ini? Ini ya? Ikan lagi ni. Lima. Mati. Tak kali. Langsung masih kita beri ya. Oh. Kita beri. Baik, di mana? Lang itu lah. Nih, sih ini lah ini. Ini apa? No. Kembali. Ini mama. Babu, nah, sa. Dah. Saflang mana gitu ya? Sula. Ini sih bayi sula dah yong. Deh. Senang. Baik tu baik. Berarti ke baik? Ini ni. Mau. Anh sẽ bay về không mày? Không cười. Đi. Leng deh. Đi cái bà lắm là không có gì. Tại vì Din sepas na, lang zoom na ni. Imenika kena rumah bagusnya. Mini be. mời các bạn. Sabar no. Kalau sana. Dah sini. Rồi bạn. Sư là đây này. Dengan na, first time. Bài lên cho ngay năm người. Đi muốn đi tục là vậy. Mà vậy. Cái thầu. Hả? Boleh kan? Anh đi ơi, bạn này. Đây à?
ini dadaya. 가베상. Apa? Dadaya nukkabai. Dadaya. Kemana? 누가 나다. Babu. Wah. 아니 뭐 나가. Hai. 저거 이렇게 나란히 가요. Pero lima ba nang ber? 거랑이야. Ni lelah. Pai. Tanjana. So लोगोफोर जोंनिया दा थांगासिनो रिल्स बानायनो दाब्लि आं आरो सासे लोगो दाबसे जायगायाव थांगासिनो लोगोफोर जा समायना लोगोफोर जायगाया नोंथांमोना नायबाय था दाब्लि लोगोफोर दैया देलाय मालाय गोदान पार्टनार मोनबाय लोगोफोर नोंथांमोना दायो खोन्थागोन आङो So लोगोफोरनिया जोंहा अबेयाव फैदों बेरायनो नायदो जा समायना जायगाया जा समायनाखा लोगोफोर नायदो ग्रीनलैंड ना ग्रासलैंड लोगोफोर नायदो मा होनगोन बेखौ लोगोसे दाब्लिनिया दाब्लिया एकदम रिल्स बानायनो थाखाय रेडि आरो नैया दाब्लिनि गुमै नोंगुमैया लोगोफोर हनै Angni gumai godan. Angni gumai nong ada ya. Angni ma. माने इनि बयफ्रेन्ड आरो लोगोफोर फैद' फैलाय लाजिलायबोला लाजिनाङा गुमै फै माससे सिगां दाब्लियाव सिरि बहा फरायना लायो मिन्थियाबाला बहा मोननाय इन्स्टायाव टेस्टफोरनि इन्स्टाग्रामाव मोननाय मायाव मोनदों बेयाव मोनदों फेसबुकआव वा मालाय सोर हाबावनो दाब्लिखौ दानाबा सोर रावबो हाया आंखौ थिखादाबावसो लोगोफोर नोंथांमोननि गुमैया हनै थिखादाबावसो फैद' मोखां खनसे देखाय लाजिलायो गुमैया जागा बेसेबां लाजिसुला गुमैया खाथियाव देखायनो आं मोखांखौ मा खबर गुमै मोजां जा हेन्डसामखा लोगोफोर नोंथांमोना नायदो बेसेबां साफा फैद' फैलाय लाजिखायोला गुमैया जा गाज्रि लाजियाबा मानसि दंना गैया दावा जालांबाय बै नखराव मानसि दंना गैया सैमाया जालांबाय थार गोबायाव माइला स' लोगोफोर जों थांसै दा न'आव मोनाबाय रिल्स बानायनो फैदोंमोन जोङो दा जों थांसै नोंथांमोना अननानै लाइक शेयार कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो शेयारबो खालाम लोगोफोर